ai busa sigla komlo kamla na hake toni to saya bla cerai puru bang buin tani sandarok thung thung moi khai ne kha tini bo sauma ang na na te kosta dili ya ang thang da ma ya ma sai tang Lupa nung tayo, noro, jadi help kayo norong nung tayo, tapos ano norong mana, kaya norong bagi norong tayo. Belakan duko naka, cini o bayre mini mokolong nubui, besi kosto ngai tong kanabo, tabuk hanya tong tu ino bin mokol ti thui yore jong, besi ci duno kona, besi ci kosto ngai tong kanabo, abo bos hajung no sawi man, abo jeng social media ni bising ti nuka, bini o mokolong operation kanyan bagai, kana 4 tarik Agos borok kanan talanai hini jeng kanaka, operation kanyan bagai 3 लाख हैरान नगो हिनी बो साजाका डॉक्टर बाय आव बरबो हेमिले सुगिया नुखुम सुगिया बागैनो लुगुरम थानी सुबाजो साना नांगा उफ जोंति ब्रासारो साबजे रांगा नां दमाना जों जतनो अमाहाय हामे जरवा जों जना खकजा खंनिके सुबा लाइखे सिनि लांमा बोसोसे नागातो मैथांनो आव प्लिज बायप संफानि आं नरं थानी या कयजाव फादे जों जतो बाल खलायै जों मनाय सानजानो सुबा लाइमा हायनो जों खा थांसावै खा क्वारबाय जों दिनै बायरेमिनो बो जों जतो पालखे सोबा लायन निने आनि सुबा सुबाय बिनि लांमा गाहामगि फाइमान बिनि मकल गाहामगि फाइमान अबां नं थाने कयजाव प्लिज फाजे जों सिने बायरेमिनो जतो पालखे खा क्वारबाय जों सोबा लायन बिनि अ कस्तनो नुगै आन बखा बेलेखेनो कस्त नागन बेलेखेनो मुक्ति कलायखे आबुनो बायबो प्लिज फाइदे जों दिनै बायरेमिनो बो जों जे मानसा सोबा लायन इनके नरो नुगै तंग मांखाना स्क्रिन बिनि एकाउंट नाम्बार रिजाक नरो प्लीज बिनि ओ एकाउंट नरा जेम मानसा सोबा लाइजे अबां दं थाने काइसा बखाबाय कयजाव औ बायप सं जतनो भिडियो न शेयर खालायदे दै जतन थाने न भिडियो सगै नों शेयर खामनि बिसिंतिबो ते खरसा दुक माना तै अमो हागिना जों शेयर खालायै खरसा खंनै जेम मानसा सोबा लायन बायप सं प्लीज जतनो फायदि किजों बिजा सोबा लायन ताइ भिडियो न शेयर खालायन